दा मोनाबासो जाखायोदां ना जानायानो नै खनसे नायफिनबावदो आरोबाव मोजांखौ नै दहाय बिदिखौ बारा मोजां देखायनाय जायाखैमोन नै एबाराव नैखौ मोजां थादों आरो बाहाय दस्रासिनबावलाय जाखि माबाथार मा होनो गुरैसिनथारना बे मेचिननि जागोन आरो नै बे मेचिननि जागोन नै बेलाय नै बेहाबो गुरैथार मेचिननि जागोन नै बेबो नै बे मेचिन नङा आखाइजोंथ' स्मुथ जादों बैसोरनि आगरा बैसो मेचिननि लिबुलु नै बेलाय ओमफ्राय बे मेचिननिनो बेखौ मेचिननि बायदि नुबावबाय लिबु नाथारना बोरैबा स्मुथ जादों एकदम फिनिसिंआ मोजां ओमफ्राय नैबे बेखौथ' बेबो आखाइनि जागोन ना बेबो आखाइनि सब आखाइनि जोबखा आखाइनि जोबो दख'ना आगर गिदिर नै लांफै मोजांथारनै हाबायाव गाननो हाबा गोदोनि पियर एकदमबारे सोंनायफ्रा दानायफ्रा अरिजिनेल जाथारदों नै नैबेबो मोजांथारनै जाथियाबो नै बेखौ मोजां होबावदोंसो नै ओरैबो दंबावो नै लाइ हेबनाय नै बेबो आरो नै बेहा जामानो बेबो नै इन्दिनि बेबो मोजांथार नै क'क्राझाराव एक्सप' जादों दैलि मार्केटआव बे राजमेला फोथाराव बेखौ थांफैनो हागोन नै आरो नै गाहायावबो दङ नै मेलाथार बेलाय मोजां नै बिराद मोजां एरनाय बेखौ मोजांथारदोंना नै बेखौ नायफिनबावदो मोजांनो दे फुवारनानै देखायदो बिदिबाया बेलाय नै आगरा बिराद मोजां ना दलद नैबेखौ साइजनि एरथारदों नैबेबो साइजनि जाथारदों बिराद एडजास्ट जादों बेयो हाबजेननाय लामा दखान मोखाङावनो मोनगोन बिनि दखानखौ बाहाय मोजांथार आखाइनि गोजा खालि इन्दि गोजोब बेना नै नैबेबो जि मोजां लायखौ दासो नायबावबाय आं गुरैथार दे बेखौ एसे देखायदो जोमबाय थाथावथाव थाथाय दख'नानि आरोना बिराद मोजां नै बियो मोजांसो बथ'दो गासिबो गाज्रि गैखाया बेसेबांनि बेयो ओरैनो दाजोब होननानै बे 18 मोजांथ' लांफै बाहाय लांफैदो नै लोगोफोर दोनथ'लायनोसै क'क्राझार एक्सप'आव फैनानै लांफै मोजांथार जेबो टेनसन गैया नै बेहाय हाबा खाथि दाथ' हाबा जालाबायथारदों बयबो नैबे आगर गिदिर दख'नायाथ' बिराद मोजां बोयो दावराव मोख्रेब दंबावोसोना दे दोनथ'लायनोसै दे लोगोफोर